बेखौनो एसे मोजाङैनो देग्लाय 100 थाखामोन 200 थाखामोन गिबि थाइजेननायखौ बयबो मालाय इसोरनो दान होयो नालाय हिसाबै आंबो बेखौनो एसे फाननानै 50 थाखा मोनबाबो 100 थाखा मोनबाबो बिदिनो दान हैनोसै बेफोरबायदि सानदोंमोन। बेखौनो हाख्लायनानैसो लानानै थांबावबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, दिनैहाय गय बागानावसो फैदों। मा केन्द्रेट मा मोनजाखो नों मा मोनजाखो बानायसो मा जिनिसमोन बियो थोद हाथाया खदाल हाथाया बायलांजोब्बाय। ओमफ्राय नैबे कलेज गोदान कमप्लिट जायाखै, ओरै दंबावो बानायबाय थाबावदों। जायखियानो जाया मानो मेन बाथ्राखौ रायलायनायनि सिगांना एसे आबाव हाबनि आङो हाग्रा हाबनि माने गय बागानाव एसे हाबनि। दिनैहाय हाबिया बिराद गोबाव खाथारसै, मा अबस्था जानानै दङ, हाग्रा दुजोबथारबाय नै। थांनाय बोसोरनिफोरबायदि माबा खालामनो हानाय नङा ना मा बानायसो, हाग्रा दुहोनो हानाय नङालै ने। आथिया थालिर हनै आथिया थालिर फाग्लासो, बिराद फाग्ला जिनिस दं आंनावहाय नै बावहाय गय बागानाव हाबैनि बिराद गोबाव जाबाय हाबाखै। फैद' बानायसो बानायसो हा मा जेबो बुंनो रोङाब्रा, मा आमायसो बिदिबो होनो हा माब्रै दं आमायसो बिदि जोंनांगौब्रा दै, नों मा जेबो रोङाब्रा बानायसो हा। दै गस्ला खालारजों हाग्रा बिलाइ माबा माबिजों गोरोबथारदों बेनिया। ओरै फै सु दं हा, बैग्रि सु दंलै, बैग्रि सु दं। गया देग्लाय 200 दालसो सोस'नोसै, 200 दालसो सोस'नोसै सोनाया, ओमफ्राय एसे मोजां जोथोन लाफिननोसै। खारन बिनो एसे नायगोन नालाय। जेसेबां दंफां गिदिर दङमोन साला गयाखौ सोर बोरमाया हानना लांजोबखो दे जेदा ले नुबाय दा आसरितसो। फांसेल'नो गय फिथाइ थाइजेनदोंमोन ले नैबावहाय फांसे फिथाइ थायना दङमोन नालाय, आं सानदोंमोन मा नैबावहाय आरोखि गैलेलै मा होनबावनांगौ जाखोथाय। बेदा मोनसे मोननै थाइजेनदोंमोन देग्लाय, बेयाव गोजौ बिबार लाहैबाय। बानायसो नै हाननानै लांबाय फिथाइखौ बिनिखौ, नुबाय दा। मा होनबावगोन नङा होमबा रायजोफोर, फांसेल' फिथाइ थाइजेनखादोंमोन थाइनायाबोलाय गया देग्लायसो फार्स्ट टाइम थाइजेनदोंमोन आरोखि। आरो सानदोंमोन मा आङो बेनिखौ थाइजेननाय नालाय, फार्स्ट टाइम थाइजेननाय नालाय आं सानदोंमोन मा बेखौनो एसे मोजाङैनो देग्लाय 100 थाखामोन 200 थाखामोन गिबि थाइजेननायखौ बयबो मालाय इसोरनो दान होयो नालाय हिसाबै आंबो बेखौनो एसे फाननानै 50 थाखा मोनबाबो 100 थाखा मोनबाबो बिदिनो दान हैनोसै बेफोरबायदि सानदोंमोन। बेखौनो हाख्लायनानैसो लानानै थांबावबाय। बेदा मोनसे माने मोननै दङमोन आरो फिथाइबो थाइदोंमोन, थाइद्राया नङा, एसे मोजां फिथाइ थाइदोंमोन आरोखि। नैबेखौ मा होनबावगोन, देग्लायथ' बिराद गोबांनो बिबार लादों गया। बेबो नैबेजोंनो लाबाय 10 दालसो लाबाय बिबार। ओमफ्राय आरो गायसनबावगोन आं देग्लाय, गायसनना होनोसै एसे मोजाङैनो। फै बानायसो फै, गय फिथाइखौ लांबाय मा खालामनांगौ बानायसो, मा होनो हा बानायसो सिखाव होनो दा बानायसो। मोनोबा नों मा खालामगोन बानायसो, नों हमखागोन दा, नोंलाय आर्मि जाखागोन ना दा बानायसो हा, आर्मिखासो दा नों बानायसो। जोंनिया बानायसोआ आर्मिसो जाबावगोन। फै बानायसो आंनि उन फै नै देग्लाय बेबो बिबार लाजेनबाय, बेबो लाजेनबाय बहुद गय बिबार देग्लाय लाजेनदों आरोखि। ओमफ्राय समबारनिफ्राय आं एसे हाग्रायाव हाबफैगोन बावहाय। दे बिदिद्राय जानो नाङा जानाया, नैबेथ' नै गाहायावनो थाइबाय बिबार लाबाय नै। दा बेफोरबायदि जुदि खालामनानै होयोबा बोरै जानांगौ जाखो।
नै बिदि बिबार लाजेनबाय नै गाहायावनो बिबार लाजेनखाबाय मिथिबाय बानायसो नुबाय दा देखा फाथै नङालै बानायसो बियो हाग्रासो नै बे आंनि खाथिनि नैबे बेजोंबो बिराद बिबार लानाय दङना बेफोरबायदि आरोखि फिथाइ थाइनाय मानाय बेफोरबायदि खालामोब्ला हाजार हक एसे उसुबिदा जायो आरोखि नै बेफोरबोथ' बिदा थैगोलै बे गया खारन बे सेवबाय बियो आङो नै बेबो सान्दुं खामदों माने एबाराव माबाबो गायनो नागिरदों आरोखि नै बिजों थालिर फै बानायसै फै फैद' एसे मोजाङैनो जोथोन लागोन दिंखियाबा हले ज्राव ज्राव जाथारबाय जानांगौ दिंखिया खारन हा बहा साल दंफां बेयावबो गायसननांगौ बहुद थैनाय दङ खारन 200-300 दालसो थैदों आरोखि ना बेखौ होनांगोन गायसननांगोन थुरिबो अयथासार दंमोन नैबेयावहाय अयथासार थुरि जुबमोन बे खन्द'आ माने दा बुंसै थुरिखौबा गयखौ बेफोरबायदि लांनायखौ आं बारा मोजां मोनाखै गय फिथाइ नांला फै खाथियाव दा थांसै ओरै फै जिबौ थायो फै थांनायसै ओंखारनायसै फै बानायसै मिथिबाय दाखालि खनसे MJ खौ बैयावहाय हाग्रा एसे एवहोदोंमोन आं एवनोबो रोङा माबो आइदि बैग्रिसुआ मावबायलै सयथिबो आइदै हा फैद' ओरै फै थांनायसै देग्लाय बोसोराव गया बिबार लाजोबदों फ्रायानो बिबार लादों आंनिया फैगोन बोसोराव एसे मोजां फिथाइ थायगोन जा हायो मुथुथे एसे फैगोन बोसोराव मोनगोन आं खारन देग्लाय जोथोनबो लानांगोन जोथोन लानानै गायसननोबो धान्दा लादों आं ओमफ्राय नै बेफोरखौ दानिफ्रायनो एसे फोसाबनानै होलाङाबा जानाय नङा आसरित मोनबाय आं बे फांसे फिथाइ थायनायखौ जुदि बिदि हानना लाङोब्लालाय बोरै जानांगौ जाखो बिदिजोंलाय जायालै बे मानसि होनांगौ ना मा होनांगौ जाखोथाय बुजिनानै मोनासै आं होमबाथ' बेयाव थाइजोबब्लाथ' बे गया थाइजोबनांगौब्लाथ' बेखौ आंथ' मोननाय नङा लांफैजोबगोन बैसोरनिसो आदार जागोन नङा होनबा दा लोगोफोरनो हननै बेसेबां माबानानै दङ बिसोरबोथ' खस्थ' खालामनानै माबानाय फांसे थाइजेननायखौबो जुदि बिदि लाङोब्ला मा होननांगौथाय अयनाय बानायनो फांसेल'सो थाइजेनखादों बे फांसेल' थाइजेननायखौबो जुदि बिदि खालामना होबा एसे बोरैबा जायो मोजां गियान जायाखै आरोखि बेफोरबायदि हुदाखौ दा खालाम नैबेजों सेकेन्ड टाइम फार्स्ट टाइम आं दाखालि खनसे स्कुटिबो खावजानाया ओमफ्राय टिभि गंसेबो लांजाबाय दा आरो गय फिथाइबो फांसेल' थायनायखौ दे जाय लांदों ओइ मा जाखो बैग्रिसु फैद' जाबाय ओमफ्राय जुदि बे गय बेदा मोनसेखौ लांनानै हयथ'बा बिहा माबा मोनसे मुलाम्फा जाहैदोंब्लाथ' आहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु बे जानो आन्थाल' लांदोंबा बेयो अयनाय जागोन हयथ'बा बिनिया माखासे फनायसे बा माबा मोनसे गोरोबहैयाखैबा लांनायाव बुंनांगौ जेबो गैया लांथोंसै थेवबो मालायनि बारियाव हाबनायनि सिगां बिगोमानाव एसे सोंनायनाया मोजां आरोखि फांसेल' फिथाइ थाइजेननायथ' हाजार हक बयबाबो बिगोमाया एसेब्लाबो बोरैबा मोनो नैबावहाय सरखारनि फैसा मोनबा बेयाव न' लुनायसै आं हाउजिं ना मा BPPL सरकारा होगोन ना होआथाय अबसेनो खोनालाय लाङो बिनो होस्लायस्लाय सोरनोबा होनायानो स्रालै बिदि होनना बुङो बिदि आरोखि जाय हक बे गय फांसे फिथाइ बे बेदा मोननै लाना थांनायनि थाखाय दा बै जाय बेक्तिया लांनाय बेखौ मा होननांगौथाय बुंनांगौ जेबो गैला राव जोबनायफोरबायदि जानानै दङ बिदि दा खालामथों आरोखि दा आं सानदोंमोन मा बे गयाखौ मोजां राबायदां 50 थाखामोन 100 थाखामोन मोनोब्ला एसे हाजार हक बयहाबो धोरोम थायो नालाय बे इसोरनो एसे गथायहैनायसैलै बेखौ
बिदि सानदोंमोन आरोखि दा हनै आसोलासो जाहैबायबा आसोल इसोरासो नङा होमबा गोलाव जाबाय गोलाव भिडिअ दिनै बागानाव हाबफैनाय नायदों समबारनिफ्राय स्टार्ट खारन गाबोन सेटारडे गाबोन हा दंग' गोजानै बावहाय दै सोयो नालाय ओंखायनो नेक्स्ट समबारनिफ्राय हाबफैनायसै गय बागाननिफ्रायनो ओरैथ' बिबार लाजोब्बाय बेफोर फिथाइ थाइजोबनांगौब्लाथ' जाबाय एब्रावहाय बेखौबोथ' लांफैथारगोन बे निस्सय मानसिफ्रा बेखौबो बिदि आरोखि बिबार लाजोब्बायना ओरैबो फ्रायानो बिबार लाजोब्बाय बेखौबोथ' लां मा होनांगौ बानायसो बिदि गय लांग्राखौ मोनबा होनांगौलै ने ना मा बानायसो जोंना आर्मि सासे दंखायो बानायसो बिजों आंजों मानजिगोन ने जिबनाव गय खावजाबाय दिनै फार्स्ट टाइम न'आव गोदो जोंनि न'आव आइ आफामोननिखौबो बिदिथ' खावफेराखैमोन दिनै आं खावजादों आरोखि बेरा मोनसेल' थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहायनो दोनथ'बाय बाय बाय